दानिया ब्रैथि सोंनाय ब्रैथि सोंनाया नों ओरै फै आं आफा इसोरखौ हामबाय होदों आरो आइ मारियाखौ आरो बेयाव नुजाफैनाय आंनि बिब' बिनानाव आरो बिदा फंबाय साफ्रोमखौ हामबाय होदों आरो आंनि अनजालु बिदा आदा दैमालुखौ गिबियावनो हामबाय होबावदों। आंनि सोंनाया बेनोदि खायसे खायसे इसोरनि गाहाम हाबा मावग्रा आरो अभिषेक मोननाय फादार सिस्टारफोरखौ गाज्रि गाज्रि रायखोमाग्रा होसोग्रा दं। बिनि सोमोन्दै ब्रादारआ मा बुंनो सानो? खायसे खायसे इसोरनि गाहाम हाबा मावग्रा आरो अभिषेक मोननाय फादार सिस्टारफोरखौ गाज्रि गाज्रि रायखोमाग्रा होसोग्रा दं। बिनि सोमोन्दै ब्रादारआ मा बुंनो सानदों? अब्लासो बुजिगोन फिनब्लासो सात्रफ्राबो बुजिगोन आरो बे क्लियार जानानै थाब एग्जामाव मोजां लिरनो हागोन। आंल' बुंबाय थायोब्ला नाथाय बिनि फिननायखौ सोंग्राफोर गैयाब्ला फिनग्राबो फिननो हाया। बेखायनो बे जोंनि थाखाय साफ्रोमनि थाखाय गोनांथार। दा अनदायगाफोर ब्रैथि सोंनायाव मा फोरमायदों बिथाङा बुंदों जेरै खायसे खायसे इसोरनि गाहाम हाबा मावग्रा एबा अभिषेक मोननाय जेरै फादारफोर सिस्टारफोर जेरै बिशपफोरखौ पपफोरखौ गाज्रि गाज्रि रायखोमाग्रा होसोग्रा दंना गैया बे बुहुमाव? फादार सिस्टार बिशप पपफोरखौ गाज्रि गाज्रि बुंग्रा बखिग्रा एबा धोरोमनि खामानि मावग्रा सोरबा रिथि फिस्टारफोरखौ गाज्रि गाज्रि बखिग्रा होसोग्राफोर दंना गैया? बिनि सोमोन्दै बिथाङा सोंदों ब्रादार दैमालुआ माबाफोर बुंना सानो नामा? बिनि सोमोन्दै फिननायखौ लुबैदों। अब्ला अनजायगाफोर बिनि सोमोन्दै फिननायखौ आङो दानि बाइबेलनि गेजेरजोंनो आं बिजिरनानै होनोसै। नोंथांमोनाबो बे सोंनायनि फिननायखौ नोंथांमोनाबो गोथौयै खोनासंदो। हालेलुया हालेलुया हालेलुया। अनजायगाफोर इसोरनि लेंहरनाया गुबुन गुबुननि लेंहरो। इसोरनि सायख'नाया गुबुन गुबुननि सायख'यो। अनजायग्रा आइ आफा बिनानावफोर बे इसोरनि लेंहरनाय खायसेखौ दौरि जानो सोरखौबा लेंहरदों, सोरखौबा सिस्टार जानो लेंहरदों, सोरखौबा बेबायदिनो गामिनि प्रसारिका जानो लेंहरदों, सोरखौबा न'खरनि बेंग्रा बिमा आरो बिफा जानो थाखाय मोजां बिमा मोजां बिफा जानो इसोरनि सायख'नाय लेंहरनायफोर। अनदायगाफोर गुबुन गुबुन इसोरनि लेंहरनायफोरखौ जोङो नाजावनो लानो रोंनांगोन। खायसे फारिसनि दैदेनगिरि जानांगौ, सोरखौबा बेबायदिनो न'खरनि मोजां दैदेनगिरि, समाजनि दैदेनगिरि, सोरबा प्रसारक, सोरबा प्रसारिका आरो सोरखौबा बेबायदिनो धोरोमनि हाबा मावग्रा जेरै फादारफोर सिस्टारफोर बिशप पप आरो सोरबा बिदिनो रिथि फिस्टार। बेबो गासैबो इसोरनि लेंहरनाय। इसोरनि लेंहरनाया मोनफा मोनफा इसोरनिफ्राय मोननाय बान्था। इसोरनिफ्राय लेंहरनाया इसोरनिफ्राय मोननाय बे बोर आरो बे बोरा इसोरनिफ्रायसो। इसोरनिफ्राय मोननाय बे बान्थाखौ इसोरनिफ्राय मोननाय बे बोरखौ जों माब्लाबाबो अनदायगाफोर जों खोमानानै लाया। नाथाय बे इसोरनिफ्राय मोननाय बान्था इसोरनिफ्राय मोननाय बे बोरखौ बोर मोननाय मानसिफोरखौ अभिषेक मोननायफोरखौ एबा इसोरनि खामानि मावग्राफोरखौ बेबायदि सोरबा सोरबा गोबांथार जायगाफ्राव गोबां सुबुंफ्रा हाथायाव बाजाराव न'आव गामियाव समाजाव रायखोमाग्रा होसोग्रा बखिग्रा निन्दिग्राफोर गोबां सुबुंफोरखौ जोङो नुनो मोनो। आरो बेबायदि होसोनाय मुगैनाय नेवसिनायफोरनि गेजेरजों दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो होननानै जाय बिथाङा आंनाव सोंनायनि गेजेरजों अब्ला फैदो अनदायगाफोर बे सोंनायाबो जोंनि थाखाय मोनसे गोनांथार आरो बिनि थार फिननायखौ जोङो मिथिना लानाया गाहाम। अनदायगाफोर नोंगौ हादोराव गोबांथार बेबायदिनो धोरोमनि एबा इसोरनि मावग्राफोरनि सायाव होसोग्राया गोबांथार दङ, निन्दिग्राया गोबांथार दं, बखिग्राफ्रा गोबां दं आरो सोरबा होसोजाबाय, सोरबा बुथारजाबाय, सोरबा सावजाबाय, सोरबा बुथारजाबाय, बेबायदि गोबां दं। आरो बेबायदिनो सोरखौबा सावाखै बुथाराखै नाथाय गाज्रि बुंनायजोंनो बखिनायजोंनो निन्दिनायजोंनो बेबायदिनो बे सुबुंखौ होसोनायजों फोरमायबाय। सोरखौबा धमखि होबाय, सोरखौबा बखिबाय, सोरखौबा नेवसिबाय, बेबोनो जादों बुथारनायजों समान, बेबो पाप जाबाय। बेखायनो अनदायगाफोर गोथार बाइबेलाव गितफोरनि 105:15 जेरै बिनि फिननायखौ आं होनोसै। बेबादिनो आंनि अभिषेक खालामनायफोरखौ दांनो नांलिया। नायदो, जाय अभिषेक खालामनाया इसोरनिफ्राय बोर मोननाय गोदोनि राजाफ्राबो
ओरैनो बे दाबि राजामोन सल'मन राजामोन बिसोरबो ओरैनो बिसोर राजा जायाखै अभिषेक मोननायजोंसो बिसोर राजा जायो इसोरनि बोर मोननाय बै अनजायगाफोर बोर मोननाय दौरिफोर बोर मोननाय जायफोर बिसोरखौबो दांनो नांलिया अभिषेक मोननाय जेरै जोंनि अनजायगाफोर आंनि अभिषेक मोननाय खालामजानायफोरखौ नोंसोर दांनो नांलिया आंनि नाबिफोरखौ हानि खालामनो नांलिया गितफोरनि 105नि 15फोराव जेरै अनजायगाफोर जाय दौरि जानाया ओरैनो नङा दौरि जानाया गोरलै बाथ्रा नङा सिस्टार जानाया गोरलै बाथ्रा नङा ब्रादार सिस्टार पप बिशप जानाया ओरैनो गोरलै नङा इसोरनि गेदेर सायख'जानायसो इसोरा सायख'आब्ला बिसोर दौरि जानोब्लाबो हाया इसोरा लेंहराब्ला बिसोर फादार सिस्टार जानोब्लाबो हाया आरो इसोरनि गेदेरथार बोरजोंसो अनजायगाफोर बिसोरो बोर गोनां सासे दौरि जायो सासे सिस्टार जायो सासे ब्रादार जायो बिशप जायो कार्डिनेल जायो पप जायो बे गासैबो बिसोरनि गावसोरनि साननायजों मालाबा नङा आरो इसोरनि लेंहरजानाय गोबां बोसोर बिसोरो सैयो सेक्रिफाइस खालामो गोबां फरायो बिनि उनावसो इसोरनि गेदेर बोरजों बिसोरो अभिषेक मोनो आरो दौरि जायो बे इसोरनि बोर मोननाय गोबां लाख लाख सुबुंनि गेजेराव बिसोर बिजानायजों सासे बिशपनि बोर होनायजों आरो बिसोरो सासे अभिषेक मोननानै धोरोमनि खामानिखौ मावनो हायो आरो इसोरनि लेंहरजानाय सायख'जानाय नङाब्ला रावबो दौरि जानोब्लाबो हाया आंबो जाब्लाबो होननो हाया इसोरनि लेंहरजानाय नङाब्ला सोरबा ब्रादार सिस्टार जानोब्लाबो हाया इसोरनि सायख'जानाय नङाब्ला बेखायनो इसोरनि सायख'जानाय जायफ्रा बिसोरखौ दुखु होनाय माने इसोरखौ दुखु होनाय जायफ्रा बिसोरखौ दांनाय माने जिसुखौ दुखु होनाय जायफ्रा बिसोरखौ साव होनाय माने इसोरखौ साव होनाय बिनि साव होसोनाय जिसुखौ होसोनाय जेरै गोथार पौलुसआ खृष्टानफोरखौ होसोनायाव जेलाव जोबनायाव जिसुआ बिजों दामाकसनि लामा थांनायाव बियो मा बुंदों जायखौ नों होसोदों जायखौ नों जेलाव जोबदों जायखौ नोङो मुगैदों बेनो आं खृष्टानफोरखौ होसोनाय मुगैनाय जादों जिसुखौ होसोनाय बेनिखायनो सोरबा अभिषेक मोननाय दौरि फादार सिस्टार बिशपफोरखौ गाज्रि बखिबाय निन्दिबाय होसोबाय मुगैबाय अनजायगाफोर जिसुखौनो होसोदों जानांगौ नों सासे खृष्टानबाबो खृष्टानाबो बेबायदि बखिग्रा निन्दिग्रा दं धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ होसोदों बे जिसुखौनो होसोदों अनजायगाफोर बेनिखायनो आंनि अभिषेक मोननाय जाय दौरि फादार सिस्टारफोरखौ अभिषेक मोननाय आरो जाय इसोरनि बाथ्राखौ खामानि मावग्राफोर नाबिफोर जेरै प्रसारिकाफोर बेबायदिनो अनजायगाफोर बिसोरनि सायाव बिसोरखौ खायसे होसोयो खायसे हानि खालामो खायसेखौ बुथारो बेबायदि खालामनो थाखाय इसोरा बिदिखौ हामजायाखै बेनिखायनो गितफोरनि 105 15फोराव लिरनाय दं बेबायदिनो आंनि अभिषेक खालामनायफोरखौ नोंसोर दांनो नांलिया सोरबा बिदिनो फादारफोरखौ बुयो सिस्टारफोरखौ बुयो बिशपफोरखौ बुयो गाज्रि बखियो निन्दियो गाज्रि इनसाल्ट खालामो अनजायगाफोर गुबुन गुबुनै गोबां जोङो खोनानो मोनो नाथाय बेबायदि खामानि मावग्राफोरा इसोरनि सिगाङाव गिदिर दायनिगिरि अनजायगाफोर आरोबाव ओंखारलांनायनि 22:28 बुंदों नोङो इसोरखौ निन्दिनो नाङा इसोरखौनो निन्दिनो माने दौरिफोरखौ निन्दिनायाव बिजोंबो आरो आंनि जाथिनि हादांगोराफोरखौबो सावदाहो जाय गावनि सायख'जानाय जाय दैदेनगिरिफोर हादांगोराफोर इसोरजों सायख'जानाय गोबांथार दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव दं बिसोरखौ नोंसोरो अनजायगाफोर सावदाहोसै गाज्रि दा बुंसै इसोरासो बिसोरखौ दैदेनगिरि खालामदों बिसोरखौ हादांगोरा खालामदों मोजांथार बिसोरखौ राजा खालामदों जानो हागौ समाजनि दैदेनगिरि हादांगोरा जानो हागौ रायजोनि हादांगोरा जानो हागौ बबेबा रायजोनि मिनिस्टार जानो हागौ बबेबा जानो हागौ बिसोरो नाथाय बिसोरनिखौ नोंसोर अनजायगाफोर सावदा होसै बिसोरनि सावखौ बिसोरनि गाज्रि मावदोंब्ला नोंनि आंनि सावा जेबो खामानि गैया बिनि सावा इसोरनि आखायावसो बेनिखायनो अनजायगाफोर नों इसोरखौबो निन्दिनो नाङा आरो आंनि जाथिनि हादांगोराफोरखौ सावदा होसै इसोरनि खामानि मावग्राफोरखौ सावदा होसै मोजां दैदेनगिरिफोरखौ सावदा होसै अनजायगाफोर थोनान जानायनि 23:5 बुंबाय दं नोंनि हादरनि मानसिफोरनि गोरानि सायाव गाज्रि दा बुं जोंनि हादराव गोबां दैदेनगिरिफोर गोराफोर दङ बेनिसो गोबां गाज्रि जोङो गोबां गावजों गाव सावरायलायनाय गाज्रि बखिनायफोरखौ जोङो थोनान जानायनि 23:5 जों मोननाय जादों नोंनि हादरनि मानसिफोरनि गोराफोरनि सायाव गाज्रि दा बुं आरोबाव इतिहासनि 16:23 जोंखौ बाइबेला मा फोरमायदों आंजों सायख'जानाय लेंफोरनि सायाव इनाय खालामनो नाङा आंनि नाबिफोरनि मोदोमाव आखाइ होनो नाङा गोबांथार जेरै जाय इसोरा सायख'दोंमोन सोरखौबा फादार सोरखौबा सिस्टार सोरखौबा बिशप सोरखौबा इसोरनि गावनि धोरोमनि खामानि मावग्रा सोरखौबा रिट्रिट टिचार सोरखौबा प्रचाराव बिसोरनि सायाव जायफ्रा आखाइ होबायब्ला
आंनि नाबिफोरनि सायाव नोंसोर आखाइ होनो नाङा इसोरा बेखौ मा मोनो जोबोद दुखु मोनो आरो बे इसोरनि साव मोनो आरो बिसोरनि न'खराव गोजोननाय गैया बे मालाबा उन्नति जाया दुइ इतिहासनि 32 बालामनि 0-13 आरोबाव बिनि सोमोन्दै मिथिबावदों आन्थाय बिसोरो इसोरनि नाबिफोरखौ बिसोर हाजिदावो अन्दायगाफोर बिसोरनि बुंनायफोरखौ गुस्थि फेन्दों आरो बिसोरनि नाबिफोरखौ मिनिदों गोबांथार धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ हाथाइसालियाव गामियाव न'आव गोबां गुस्थि फेनग्राफोर दं अन्दायगाफोर आं धोरोमनि खामानिखौ जा फेरलेसे मावदों आगानैसो आगान सुरदों गोबांथार जायगायाव आं गुस्थि फेनजायो बबेबा जायगायाव हाबजाया आरो गोबांथार जायगायाव हाबनो नागिरो प्रग्राम लायो आरो प्रग्रामखौ केन्सेल खालामो गुस्थि फेन्नाय बायदिसिनाफोर नंखायै निन्दिनानै गुबुन सोरनोबा दौरिनो खोन्थाहैगोन जोंनि गेजेरावबो सोरबा बिशपनो खोन्थाहैगोन गाज्रियै नाथाय बाहाय आंहा जेबो दुखु मोना आं बिसोरनि थाखाय बियोसो नाथाय अन्दागाबो नाथाय गोथार बाइबेलाव बुंदों नाथाय बिसोरो इसोरनि नाबिफोरजों हाजिदावदों बिसोरनि बुंनायफोरखौ गुस्थि फेन्दों आरो बिनि नाबिफोरखौ मिनिदों अन्दायगाफोर बिनि थाखायनो फोरबोआ बिसोरनि सायाव राग जोंदों आरो बिसोरो फोरबोनि बोराबनिफ्राय खारग'नो राहा गैयै जादों जायफ्रा फोरबोनि बोराबनो गिथाव बाथाव जायफ्रा बे धोरोमनि खामानि मावग्राफोरनि सायाव निन्दिबाय बखिबाय होसोबाय बे फोरबोनिफ्राय खारग'नो राहा गैया मानसिजों खारग'नो हागौ नों आंनिफ्राय खारग'नो हागौ नाथाय इसोरनि नोजोराव बे खारग'नो हाया बेखायनो अन्दायगाफोर जों धोरोमनि खामानि मावग्रा सोरबा फादार सोरबा सिस्टार सोरबा ब्रादार सोरबा इसोरनि धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ नोंसोर होसोनो नांलिया बेखौ बखिनो नांला निन्दो नांलिया बे गाज्रि खामानि मावदोंब्ला नोंसोर अन्दायगाफोर सुद्रायदो एबा बिसोरनि थाखाय बिनानै होदो नाथाय बिनि सायाव नोङो आखाइ होयोब्ला बिनि सायाव होसोयोब्ला बेखौ लानानै नोंसोर गाज्रि बिसार खालामोब्ला बियो नोङो मालाबाबो खारग'नो हाया अन्दायगाफोर माथायनि 23:20 आरोबाव बुंदों हाबाब नोंसोरहा जायफ्रा बखिग्रा निन्दिग्राफोर गोथार लिरनाय गोरोंफोर आरो फारिसाइफोर बिसोरो गोबांथार जिसुनि सायाव धोरोमनि खामानि मावग्राफोरनि सायाव नाबिफोरनि सायाव बिसोर बै समाव गावसोरखौ गिदिर गोलाव खालामनानै गोथार लिरनाय गोरोंफोर आरो गोबांथार फारिसाइफ्रा जिसुखौ आरो बिनि गोबांथार धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ होसोदोंमोन दिन्थिफ्लाग्राफोर जोंनि गेजेरावबो गोबां खृष्टान बिदा फंबायफोरनो गिर्जायाव थाङो फैयो दिन्थिफ्लाग्राफोर नाथाय बिसोरो दौरिफोरखौ बखियो खना खनला बिसोर नेवसियो गिर्जा हाबखौनो बखियो सोरबा धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ निन्दियो नोंसोरो सुनैजों लिरजानाय गोथै हाखरनि बादि जेरै गोथैखौ फबोब्ला सायाव सुनै लिरो आरो बाहाय प्लास्टार होयो सायावलाय बिराद मोजां सिङाव बे गेसाव बे मोदोमा सिङाव गेसाव बेबायदिनो जोंनि गोबां खृष्टान बिदा फंबायफोर नोंनि सायाव नायनायावल' मानसिया मोजां धोरोमनि मोजां दैदेनग्रा सानगोन सिङाव बिनि मैखुना गेसाव बिनि साननाय बुंनायफ्रा गेसाव बिनि बुंनायफ्रा बेनिखायनो अन्दायगा बेखौनो फोरमायदों गोथै हाखरनि बादि बेफोरो सायाव समायना नुजायो आन्दाय बेफोरो सिङाव गोथैफोरनि बेगें आरो बायदिसिना खालायजोंनो बुंजासे दङ बे सिङाव सायावलाय मोजां लिरजानाय सायावलाय गोथैफ्रा सायाव सुनैजों लिरजानाय सिङाव बे सेवजोब्बाय बेबायदिनो जोंनि सोरनिबा गोसो मैखुनखौ फोरमायदों अन्दायगाफोर बे सायाव मोजां दैदेनगिरि सायाव मोजांथार बियो नाथाय गोसो मैखुना मैला सोरखौबा गाज्रि बखियो सोरखौबा धोरोमनि खामानि मावग्राफोरखौ निन्दियो फादार सिस्टारफोरजों होसोयो बे सायाव मोजां खामानि मावो बयजोंबो गनाय जायो बयजोंबो बार होजायो नाथाय अन्दायगाफोर बिनि मैखुना बै गोथैया जेरै सायाव सुनै होजानो मोजां समायना सिङाव बेरे हारा सिङाव गेसाव बेबायदिनो बेनि मैखुना बेनि गोसो मैखुना गेसाव जों बेबायदि दाजा बेखौ फोरमायदों अन्दायगाफोर 1 तिमथि 5:29 सानै नङाब्ला साथाम साखिफोर गैयाब्ला नोङो गागिनि सायाव एरनायखौ दानाजाव अन्दायगाफोर जानांगौ सोरबा सासे मानसिया नोंनि सायाव हिंसा जानानै सोरनोबा दौरिनि खोन्थाफैबाय आंखौ जोबोर गाज्रि सोरबा बिशपनो एरनानै फैबाय बियो बेबायदि खालामदों बेबायदि बिनि बाथ्राखौ बेखौबो जों गनायनांगौ बे नङा सानै साथाम गोबां गागिफोरनि एरनायखौ लानानैसो नोङो गनायनांगोन सासेनि बुंनायखौ लानानै आं बेखौ सोंखारियोब्ला आं बिनि बाथ्राखौ लानानै गनायोब्ला बेखौ इसोरा हामजाया बेनिखायनो अन्दायगाफोर सानै एबा साथामनि एरनाय नङाब्ला साखिफोर गैयाब्ला नों गागिनि सायाव एरनायखौ दानाजाव बेखौ जोंनियावबो जानांगौ सोरबा आंखौ हिंसा खालामनानै गोदै बाथ्रा बुंनानै नोंखौ बेबायदि बुंदों बेबो हिंसा जानासो बुंफैदों जानांगौ नाथाय नंगौना नङा बे जाज खालामनांगोन बिनि बुंनाय बाथ्रा सैथो नंगौना नङा बेखौ नेनांगोन बेनिखायनो अन्दायगाफोर गोबां जोंनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंनानै सोरखौबा निन्दिग्रा होसोग्राफोरनि थाखाय जों दिनै गोथार बाइबेला जोंनो मिथिबाय हालेलुया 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 जिसुआ बाखनाय जाथों